हेलो एसपी ब्लगनि रायजो नोंथांमोन फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। भिडिअखौ मानो होथाराखै होननानै गोबाङानो सोंदों। आङो सानथामसोहाय भिडिअखौ होआखैमोन होनायालाय, बेनिफ्राय दिनै आङो कन्टिनिउसलि मोननै भिडिअ पस्ट खालामबाय आरो नैबे थार्ड नाम्बारनि भिडिअ जागोन। इन्टारेस्टिंलि मोनसे जाथाय जालांबाय, दानि बावैसो आं नुदों बेखौहाय। गुरुबासा ना मा बेबायदि ओनसोलावहाय सासे UPPLनि आइजो मावथि बिथाङाहाय फैसा रानफुबाय थानाय बा राननो थांनाय समावहाय हमजानाय बायदि जादों फैसाजोंहाय मानसिजोंहाय। ओमफ्राय बिथाङा फैसाखौबो जासिलायदोंमोन नै बेखौ लादो होननानै, खिन्थु जाय बिथांमोना हमदों बिसोरो नाजावासै फैसाखौ। स' बेबायदि दा फैसाजोंहाय जोबोद माने इन्डियाना गोबां फैसा दङना। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ इलेक्टरेल बन्ड होननाय खोथाखौथ' नोंथांमोना खोनाबाय, आरो जुदि खोनायाखैबा नोंथांमोना बेखौ नेसनेल निउसफोरावहाय नायनो हागोन, बा ध्रुब राथे होननाय सासे इउटुबारनि कन्टेन्टआव थांनानै नायोबा इलेक्टरेल बन्डआ माखौ होनो, बोरैहाय पार्टिया फान्ड मोनो, माबायदि सिस्टेमाव फान्डिं जायो, आरो सोर पार्टिनाहाय गोबांसिन फैसा डनेसन हिसाबै माने फान्डआव दङ। स' बे बेलायाव जों नायोब्ला 60 बोसोरनिख्रुइ बांसिन सासन खालामनाय कंग्रेस दोलोनावनो बेसेबां फैसा गैया जे बिथांमोना 10-15 बोसोराव ओरैबायदि क्रर थाखा बेबायदि आरोना। स' बेनि स्केमनि बागै बेयाव मोजाङै डिटेल्स होनाय दङ, नोंथांमोना थांनानै चेक इन खालाम। स' बेनिफ्राय नैबे आइजोआ फैसा हमजानाया एक्सुवेलि बेबायदि फैसाजों सोरबायदि रायजो राजाखौ बायनो थांगासिनो दं। बेनिखायनो रायजो नोंथांमोन साबधान जा, BTCनि सार्थआवहाय, जोंनि थामोनथानि सार्थआवहाय, जोंनि काउन्सिल, जोंनि 6 सिडिउल, जोंनि 8 सिडिउलखौ बासायना लाखिनो थाखाय जोङो मोजां बिजाथिनो भट होनांगोन होनना बुंनायानो जाहैबाय। आङो खावलायदों डाइरेक्टलि खाम्फा बरगयारी बिथाङानो बर्थमाननि समावहाय सासे सिम्पोल हाम्बल आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिन्था खालामनो हानाय केपासिटि दङ होननानै बिथांखौ भट होनानै देरहासार खालामनायानो जोंनि मोनसे फार्स्ट प्रायरिटि जानांगोन। नङाब्ला जोङो काउन्सिला मामाजोंहाय सेनो थांजागासिनो दं। काउन्सिल इलेक्सनाव नोंथांमोना नायनो हागोन, आरो जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो इउसलेसलि जुदि भटखौ थुलाबायनानै नस्थ' खालामनो सानदोंबा खनसे सानफिननानै नाय। दिनै हरसेखौ गाबोन सोरांनानै नोंथांमोना मोजां डिसिसन लानानै भटखौ थु, बेनि फिथाइखौ नोंथांमोना मोनगोन। बेनिखायनो माखासे एग्जाम्पलबो होदों दावराव देख्रेब नार्जारि आयं आरो फरमिनास बिथांमोन बायदि गोबां दैदेनगिरिफोरा, मानि जाहोनाव जोङो दिनैनि समावहाय एनडिएनि हेंथा खामानि मावनांगौ, आरो सारा भारत देशआवनो दिनै गोबां अपोजिसनफोरा एनडिएनि हेंथायै खामानि मावनो बयबो साखाफारा जादों। स' बेनो, बारा गोबाव खालामाजासे नोंथांमोना बुजिखाबाय, समबो गैला। बेनिखायनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौहाय फैसा थाखाजों बायजायालाबासिनो गावनि बेसेन गोसा भटखौ मोनसे भेलुएबल ओंथिजोंहाय BPF दोलोनो भटखौ थु। आरो मोनसे आपडेटबाव, बड'लेण्ड रादाब चेनेलखौथ' नोंथांमोना बयबो मिथियो, बेखौहाय सोर नायो आरो बे चेनेला सोरखौ गोबांसिन सापर्ट खालामो, सोरनि निउसखौहाय प्ले खालामबाय थायो। स' बिथांमोना मोनसे कमिउनिटि पस्ट होदों। स' बिथांमोननि पस्टआवनो दिनै नुबाय मा 40-60 माने मा, जयन्त बसुमतारी बिथां एनडिएनि केन्डिडेट भार्सेस BPFनि केन्डिडेट खाम्फा बरगयारी बिथांनि गेजेरावहाय मोनसे कमिउनिटि पल होदोंमोन। बेवहाय रोखा नुनो मोन्दों मा 60-40 खाम्फा बरगयारी बिथांनो 60% भटखौ होदों बिथांमोननि चेनेलावनो, आरो 40%आ जयन्त बसुमतारी। माने बे एसेब्लाबो अपिनियन पलखौथ' ओरैनो होआ, जाय बिथांमोना नायदों। स' बे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजियाखै नङा, एसेब्लाबो बुजिबाय, आरो जायनि जाहोनाव बर'नि चेनेल मोनसे बड'लेण्ड रादाबावहाय गोबाङानो बर' रायजो राजाफ्रा दिनैनि समाव अल्ड इज गोल्ड 3 versus 1नि कम्पिटिसनावहाय सासे वान पार्टिखौहाय बांसिन गुरुत्व होदों, बेनो जाहैबाय BPF दोलो। स' बेवहाय एसेबाबो पिक्चारा क्लियार जायो, आरो दरं उदालगुरिनियाथ' जोबोद मोजां जालांबाय। स' आसा खालामदों क'क्राझारनियाबो जोबोद मोजां जागोन, जिहेतु बर'नि उथुमाय नार्भ होननानै बुङो बेखौ। स' बेवहाय जोङो देरहासार जाथारनांगौआ बे जोबोद गोनांथार BTCनि सार्थआव। स' नायलांदो नोंथांमोना। बेनिफ्राय लोगो मोनबावसिगोन गाबोन आरो नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।
दिन सों बेखौ दिनै मा दिन दिनै राननो मोनो नामा फैसा फैसा राननायखौ आंथ' नुवाखैना मोननो नोंथ' फैसा देखाय रानै बेल'सैमोन नै रायजोफोर मोनबेसे गामियाव रानना फैखो रानै बेल'सैमोन मोनबेसे गामियाव रानना फैखो दा मोनबेसे गामियाव खिथा फैयाखै आङो नै बाहायसो दंबावो बेनाव दंबावो बावसो फैदोंमोन आङो दंफां फुदो बेखौ गैया गैया नै दे नों बहाय हाग्रायाव गारदों गारा फैसाखौ बबाव गारबो ओमफ्राय हाग्रायाव मानो गारा फैसाखौ बबाय खोमा बहाय मा बुंनो आंथ' नुथारदों नोंनि गारनायखौ आंखौ मानो थगायबावा नों हाग्रायाव गारदों गाराखै नों लादो लाया जों लाया जों फैसा लाया बे सुदि हाग्रायाव गारदों गाराखै नों हाग्रायाव माखासे गारबाय दा फैसा दंबावोमोन हाग्रायाव नै गारदों इउ पि पि रानदोंमोन आं ओमफ्राय दिनै मा दिन सों बेखौ दिनै मा दिन दिनै राननो मोनो नामा फैसा फैसा राननायखौ आंथ' नुवाखैना मोननो नोंथ' फैसा देखाय फैसा देखाय नै रानै बेल'सैमोन नै रायजोफोर मोनबेसे गामियाव रानना फैखो रानै बेल'सैमोन मोनबेसे गामियाव रानना फैखो दा मोनबेसे गामियाव खिथा फैयाखै आङो नै बाहायसो दंबावो बेनाव दंबावो बावसो फैदोंमोन आङो दंफां फुदो बेखौ गैया गैया नै गैया दे नों बहाय हाग्रायाव गारदों गाराखै फैसाखौ बबाव गारबो ओमफ्राय हाग्रायाव मानो गारा फैसाखौ बबाय खोमा बहाय मा बुंनो आंथ' नुथारदों नोंनि गारनायखौ आंखौ मानो थगायबावा नों हाग्रायाव गारदों गाराखै नों लादो लाया जों लाया जों फैसा लाया बे सुदि हाग्रायाव गारदों गाराखै नों